गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा स्निथि गायसनथाइ जोनोम सान फालिदों। थांनाय 2017 मायथाइयाव गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ आफादा जोनोम जादोंमोन। दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बादिनो गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जोनोम सानखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दायनिमारि संकस बोराइ दैसा खेराइसालि साखाथियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों। नैबे चेनेलनि जायफोर दैथायग्रा बिथांमोन आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो जोंनि गसाइगाव जिल्ला बाथौ आफादनिफ्राय गुदि बाथौ आफादनिफ्राय साबायखर बावबाय। जोंनि बे गुसुं सुंद' प्रग्रामाव सानसेनि प्रग्रामाव हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय आरो जोङो दिनैनिफ्राय 7 बोसोर सिगां 2017 मायथाइयाव 2017 थिग दिनैनि सानखालि 20 आगस्ट बे 20 आगस्टआवनो जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादखौ दाफुंनानै लाजेनदों। बिनि आगोल जों क'क्राझार दुलाराय गुदि बाथौ आफादजों जयैनो खामानि मावोमोन। नाथाय हाबाफारिखौ जाहाथे जोङो एसे रानलायनानै मावनो हायो। दा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादखौ जोङो 2017 2017 नि 20 आगस्टआव जोङो दाफुंनानै लायो। नाथाय बे समायखिरा लायै लायै एखेबारे नभेम्बरसिम थाङो। थेवब्लाबोनो जोङो नैबेनि गायसननाय सानखौ जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादखौ जों बे 20 आगस्टखौनो लादों आरो दिनै बियो फैयै फैयै 7 खेब जोङो फालिबाय। थारमाने 6 बोसोर फुरा जाबाय। दिनैनिफ्राय जोङो 7 बोसोर हाबजेनबाय आरो दा बे 7 बोसोराव आगान सुरबाय। दा जों दिनै एसेब्लाबो जोङो बे 7 बोसोराव जोंहा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा जों मा मावनो हाखो, जों मा मावफुंनो हाखो, बेनिब्लाबो जों एसे जों दिनै खथियानफोरखौ जों हिसाब थिखासफोरखौ जों खालामलायगोन आरो माबाफोर मावनांगौ दं जों बेखौ जयैनो सावरायबावगोन। सावरायनानै जों दाहायफोर बेखौ जोङो थि खालामगोन आरो जों बोसोरफ्रोमबो बेबादिनो खुङो। थांनाय सिमोनफोर जोङो बेखौ बारजाबिल कमिउनिटि हलाव फोथाराव जोङो बेखौ खुंदोंमोन गाजा गोमजायै। बिनि आगोलफोरबो जोङो सराइबिल कमिउनिटि हल आइदि हेलेना न'ब्लां न'आव आरो बेनिफ्राय बे संकस खेराइसालियावनो जों बोसोरफ्रोमबो खुंबाय थायोमोन। सिमोनल' जों जाहाथे एसे फोसावनायबो जायो होननानै रायजो राजाफोरखौ मिथिहोनांगौ होननानै जोङो बारजाबिल कमिउनिटि हलाव बेखौ लांनाय जादोंमोन आरो दा देग्लाय जों बेखौ सुंद' हाबाफारिजोंनो जों एसेल' सावरायगोन। फिरफिला बिरिखांबाय, फिरफिला बिरिखांनानै जोङो गोथैसि बावखांबाय। दा बे हाबाफारिखौ फोजोबनानै जोङो एसे जोंनि मावनायफोरखौ आरो मा मावनो लादों दा बेफोरनि सोमोन्दै जों एसे सावरायगोन दा बे गुसुं सुंद' हाबाफारिजों जों दिनैनि हाबाफारिखौ जों फोजोबलांगोन। जों बर' हारिनि गेजेराव जोङो दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो दुलाराय गुदि बाथौ धोरोमजों आं बेखौनो मेसेज हरनो सानदों जे जों आफाद हिसाबैसो दुलाराय गुदि बाथौ आफादा जोङो गोदान जानो हागौ आरो मिरुआव सेन्ट्रेलाव आरो हयथ' जिल्ला आफादफ्रा गोदान जानो हागौ। खिन्थु जोङो बाथौ होनना बुङोब्ला जोङो बे जोंनि जोनोमनिफ्राय फैखानाय फ्राय 5,000-5,000 बोसोर सिगांनिफ्रायनो अर्थात बर'आनो बाथौआनो बर'खामोन। दा बे हिसाबैनो जों बेखौ गोदान होननानै बुंनो साना। नाथाय जोंनि आफादा हयथ' जों बेखौ आफाद हिसाबै दाफुंना लानाया गोदान। दा आं ओंखायनो खावलायदों जोङो दा जोंनाव टेन्डेन्सि जों मोनसे नुदों जे दानि गोदान जाखांफुनाय बर' सेंग्राफ्रा फ्राय जोंनि आफादजों लोगोसे दुलाराय गुदि बाथौ आफादजों लोगोसे जोंनि जे गोजाम हुदायै जे फुजा होनायफोर बा सिबिनाय बाथौखौ सिबिनाय बे बाथौ सिबिनाय खान्थिखौ आरो बुरखांफिननानै आजावफिननायखौ जों नुनो मोन्दों आरो जों हास्थायदों जाहाथे बे जोंनि ट्रेडिसनेल गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थानाय धोरोमा एसे साबसिन जौगाखांथों आरो साबसिन हामथों आरो जों बयबो जाहाथे बे बाथौ आफादाव थानानै आरो नैबे दुलाराय गुदि बाथौ आफादजों लोब्बा लाखिनानै जाहाथे बयबो आलो गोजोनै थानो हायो आरो जों जाहाथे बयजोंबो गोरोबनानै जों बाथौखौ सिबिनो हायो। आं बेखौनो मेसेज हरनो सानदों।
जोबथारनाव मोनसे सोंथि जों नुनो मोन्दों नोंथांमोननि जायनाखि नैबे गुदि बाथौनि बाथौ सिबियारि थानसालि बे थानसालियावहाय हाग्रानिफ्राय माखासे मैदेरा फैनानै बुफाय बुसि खालामबाय थानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों दा बे समाव नोंथाङा बे मानि थाखाय जादों होननानै बुंनो सानो बे एक्सुवेलि जाखागोन जानायालाय बेथ' जोंनि माबा नङा बे नेचारेल मिथिंगानि बेरेखा थाङोब्ला बयबो बिदिनो जाखायो दैबाना दै मोनसे गिदिरखौ जुदि दैमाखौ जों जुदि होथेनो थाङोब्ला बेयावबो फारसेथिं ओरै उरखा उरसि खालामनानै बाना सोमजिहोगोन दा बे जाहैबाय नेचारेल मिथिंगानि जुनारफोर दा बिथांनि थाग्रा खुलि बेजोंनो हान्थिबाय थायो जों हयथ' बिथांमोननि थानाय जायगाफोरखौ जों एसे होबथानाय जादों जों बेखौ मुखुब खालामबाय एसे दंफां लाइफां दानफायनाय जाबाय आरो लोगोसे बावैसोनि गेजेराव नै जों खोनानो मोन्दों बे खाथियावनो हयथ' फालो फैनायखौ जोंनिनो मानसिफ्रा हयथ' गावनानै लांदों गावथारदों दा हयथ' बिनि गावनि बिखौनो हयथ' बिग्रायनानै हयथ' एसे बिथांमोना हयथ' एसे बिग्रायखांदों बिग्रायनानै निस्सय एसे खय खथि खालामदों आरो जोंहाबो मोनसे जादों मा जोङो बाथौ आफादखौ जोङो बाथौखौ जों बेवहाय न'मा न' बाथौसालि जों सानदोंमोन मा ओरैनो साहानिखौ जों एखेबारे गोथारै दोनबाय थागोन दा लासै लासै जोंहा मा खालामदों बेवहाय जों मेल मिटिं खालामब्ला जों बेवहाय एसे जानाय लोंनायबो खालामनाय जादों जानाय लोंनाय माने बे जोंनि बे सुवा होनना बुंबाय जों बेखौ जों बेवहायनो आखाइ सुबाय खगा सुबाय जों गादला गादलि खालामबाय हयथ' बेफोरखौ हयथ' साबजानाय मोनाखै मिथिंगानि आरो बेफोर हयथ' नेचारेल जेनेबा संख्रि मोनजाबाय आलु मोनजाबाय हयथ' माइरं मोनजाबाय दा बेफ्राव हयथ' एफा एनै मोनजानानै हयथ' निस्सय फैबावनानै बिदिनो हास्थायो दा जों बेखौ मिथिंगानि जोंहा सानना लादों आरो जों बेखौ जेबो सानाखै जों बेखौ मिथिंगायारि होनना सानाखै